आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोननि गोदान लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामदोंबा दा नोंथांनि लिस्टआ दंना गैया, एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बेखौ बोरै चेक खालामनो आङो दिनैनि भिडिअआव देखायगोन। आरो जाय बिथांमोना दासिमबो टयलेटखौ एप्लाइ खालामाखै नोंथांमोना टयलेटखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं अलरेडि बिनि सायाव मोनसे भिडिअ बानायखांबायमोन। आङो भिडिअखौ डिसक्रिपसननि लिंकआव होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थांनानै टयलेटखौ एप्लाइ खालामाखैबा एप्लाइ बानायनानै लानो हागोन। जोङो दानिया नोंथांनि गोदान लिस्टआव नामा फैदोंना फैयाखै जोङो बेखौ बोरै चेक खालामनो जोङो नायनोसै। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैखागोन। आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होना दोनगोन। नोंथाङा गुगोलाव स्वच्छ भारत मिशन बेखौ सार्च खालामबाबो बेयाव फैगोन। दानिया नोंथाङा बेखौ पेजखौ बोखोनांगौ आरो नैबायदि मोनसे नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों MIS। नोंथाङा बे MIS आव थुनांगोन। जों दानिया बे MIS आव थुबाय। MIS आव थुनानै नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों MR70A बियो अपसना गोमाना दंमोन। दा बियो अपसनखौ बहनफिनबाय। नोंथाङा बेयाव थुनांगोन MR70A नोंथाङा बेयाव थुनांगोन। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नोंथांनि बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव अदालगुरि डिस्ट्रिक्टखौ जोङो सिलेक्ट खालामगोन। जों अदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ नायगोन। जोङो बेयाव अदालगुरि डिस्ट्रिक्टआव थुबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि बेयाव ब्लकखौ ब्लकनि नेमखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। हमना ला आङो बेयाव मोनसे ब्लकखौ थुबाय। नोंथाङा ब्लकआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज नुगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नोंनि एप्लिकेसन आइडिखौ नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय। आरो नोंथांनि फेमिलि हेडनि नामा नैयाव थागोन। आरो नोंथांनि बेयाव फादार हासबेन्ड नेमा नैबेयाव थागोन। आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ नायना लाबानो जाबाय। आरो बेयाव ग्राम पन्सायत जायखौ बुङो VCDC नोंथाङा बेयाव नोंथांनि VCDCखौ नागिरना लाबानो जाबाय। नोंथाङा नैबेयाव भिलेजनि नामखौ नुगोन। आङो बेयाव अदालगुरि ब्लकखौ सिलेक्ट खालामदोंमोन। नोंथाङाबो नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामबाथाय बेयाव ब्लकनि गासैबो डाटायानो फैगोन नोंथांनि ब्लकनि सिंनि। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि केटेगरि कार्डनि केटेगरि APL BPL नोंथांनि साब केटेगरिखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। आरो नोंथाङा बेयाव जेन्डारखौ नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबे गोदान लिस्टआव नोंथाङा जुदि नैबेयाव पेन्डिं खोख्लैदोंबा नोंथाङा रांखौ मोननो हागोन। जाय बिथांमोननि स्टेटासा बेबायदि पेन्डिं खोख्लैदों नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बेखौ किस्ति लायै किस्ति सोनाय जायो। नोंथाङा बे किस्तिखौ सोयोबा नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा 18,000 रांखौ मोननो हागोन। मोननै किस्तियाव नोंथाङा मोननो हागोन बेखौ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि गोदान बानायदोंब्ला टयलेटखौ थांनानै बेबायदि नायना लादो। आरो गोदान बानायाखैब्ला आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव टयलेट एप्लाइ खालामनाय मोनसे लिंक होना दोनगोन। नोंथाङा बेखौ थुबाथाय नोंथाङा टयलेट बानायनायनि मोनसे भिडिअ नुगोन। नोंथाङा जुदि बानायाखैब्ला थाबैनो नोंथाङा बानायना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट आरो स्किमनि खौरां लाबोयो। नोंथाङा दानिया बेखौ नायना लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि बे गोदान नामाव नाम दंबाथाय नैबे गोदान डाटायाव नाम दंबाथाय नोंथाङा टयलेटखौ मोननो हासिगोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।